लोगोफोर हा गायनो थाखाय रेडि जाबाय नोंसोरो नायलांबाय थादो गायनायखौ नै सौफैलायबाय बिथांमोना दा माइ गायनायाव मुखुब जागासिनो गायनाय फुनायनि सम नै फारसे दंबायो एसे दंबायो दिनैनो गायजोबगोन नै गायगासिनो बिथांमोना बै फारसेजों गायखांबाय बै फारसेजों नैजों दंबाय नै दायैनो नै जोंना बसा गायगासिनो नै लोगोफोर जोबथारसिगोन माइ गायनाया बै खावसेफोरा गायखांजोब्बाय नै दा बेखिनियाव एसे दंबायमोन माने बिखौ दा गायबाय दङ बिबो जोबसिगोन बै थांनायखौ थांबाय दं थांसिगोन माने बिखिजा बै दा मानसि थांनायफोरखि ना नै बिथांमोना नै बिसोर गायखांजोब्बाय आरोना गसंबाय थांनोसै माने ओजों नाहरजोबनाय गासिबो ओइनो नै जोब्बाय बाय बाय